हेल' लोगोफोर माबोरै दं? दिनै फेसबुकाव मोनसे पस्ट नुदों आरोना। फैला जे बरगयारि सारा मोनसे पस्ट फोसावदों। नै स्क्रिनाव होनाय फट'खौ नायलाय नोंथांमोना। बिथाङा ओरैबायदि लिरदों, हाब थानेस्वर सारा एसेबां बोराय बैसोआव माबोरै आंखौ बारनानै जोनो हाखो होननानै। आसरित बाथ्राया। फैला जे बरगयारिया इलेक्सन जेब्ला गेलेदोंमोन अब्ला बे खोथाखौ सानाखैमोन। बिथाङा बावगारलांदोंमोन। दिनैसो मोनसे खोथाखौ बिथाङा गोसोखांफिननानै फेसबुकाव मोनसे पस्ट होनायखौ आं नुनो मोनदों। थानेस्वर बसुमतारी सारा एसेबां बोराय बैसोआव बारनानै आंखौ माबोरै ओरै जोनो हालायखो ओरै होननानै। एसेबां गोजौ बारनानै। फट'खौ नायदोंना नोंथांमोनहा? रोखा नुदों। मोनसे खोथालो फैला सार, बोरायानो जा सेंग्रायानो जा गासैबो सैथो आरो गोहो बोलोआ बोरायबाबो बारखांहोयो, सेंग्राबाबो बारखांहोयो। मानो होनबा जाय अराय सैथोजों सोलिगोन, थगाय थसि खालामा, बेखौना बोरायानो जा आथिं खराबाबो बारनो हानायनि खेमथा होयो, भगबानाबो नायफिनो आरोना। जाय मानसिनाव लुब थाया बेखौ भगबानाबो नायफिनो। एक्सुवेलि सार मा होननो नोंथाङा एक्सुवेलि बै राजनितिकनि फोथाराव समाया। मानो होनोबा राजनितिकनि जिथु मोनसे स्टेटासा फैला सारनि थाखाय नङा आरो। फिल्मावसो समायोमोन। गोदो नोंथाङा जोबोद माने फिल्माव रल लाबोबाय, हायनामुलि माबा माबि बायदिसिना रल लाबोबाय। बेफोरो जोबोद नोंजों माने मेच जायो फैला सारजों। आरो नोंथाङा अबेबा गामि सहरफोराव जुदि प्रग्राम जायो, बै प्रग्रामाव स्टेज प्रग्रामाव नोंथाङा पुरा मस्त मिलायो आरो। स्टेजाव थांनानै डाइलग होनाय, रायजोफोरखौ मिनिग्लाबहोनाय, बेहाय समायो। नोंथाङा बै MLA MCLA माने मेच जाया। आरो नोंथांनि थाखाय बेफोरो माने मोजां नङा आरो। नोंथाङा सासे महरगिरि हिसाबै, फाव दिन्थिगिरि, फेस्ला खालामगिरि हिसाबै बेहाय जोबोद मोजाङैनो नोंथांखौ समायो। एबारथ' नोंथाङा नुबाय थानेस्वर बसुमतारी सारा बारनानै जोबाय, नोंथांखौ ओरै सोख्लायबाय। नेक्स्ट टाइम जुदि नोंथाङा आरो खोथाफोरखौ मानियाबा, गले गले बेफोरबायदिनो गोरोन्थि खालामलायोबा, जानो हागौ अख्रां सानिफ्रायनो अन्थाइ खोरिनानै होसिननाय नोंथाङा नुबावगोन, नङा होमबा? बेनिखायनो नोंथाङा गावनि जिथु केरियार, बै सिगांनि जि खामानि मावबोनाय, बे खामानियावनो फैफिनदोब्रा। बेयो जोबोर मेच जायो, समायो। रायजो राजाफोराबो नोंखौ नेनानै दङ। माला गुबुन फिल्म दिहुनगोन, माला कमेडि एलबाम दिहुनगोन, माला मेन्डेलादो नोंदो एदावलायफिननाय जिथु मुभि सिनेमाफोरखौ नुनो मोनगोन, बेफोरखौ रायजो राजाफोरा जोबोद नेनानै दङ। जायखिजाया मोनसे एबारथ' इलेक्सन गेलेबाय, जेनबाय, बेखौ मोनसे मुभियाव नोंथाङा माबादो, मा होनो, कनभार्ट खालामलायदो, मोनसे गोदान फिल्म दिहुनदो। 2026नि जिथु MLA इलेक्सनाव नोंथाङा जेनबाय, बेखौ मोनसे फिल्माव कनभार्ट खालामनानै होदो, नङा होमबा? बेफोराव जोबोद मोजां मेच जागोन, मिलायगोन। आरो MLA जानायनि सिमांखौ नोंथाङा फिनिश गारदो आरो। मानो होनबा जेसेबां बार गेलेगोन नोंथाङा गले गले बेफोरबायदि सोरजोंबा गाख्लायजागोन, सोरजोंबा सोख्लायजागोन। जानो हागौ नेक्स्ट टाइम नोंथाङा जुदि गेलेयोबा अख्रां सानिफ्राय अन्थायाबो खोरिनानै होसिननो हायो। आरो बेथ' मोनसे सावगारियाव नोंथांखौ बारनानै जोनायखौ नुबाय। नाथाय गमा मायनो जुदि बै गोजौ अख्रांनिफ्राय अन्थाया होसिनमारोबा, हाथरखिफोरा फैनानै होसिनमारोबा, बे दुनियानिफ्रायनो नोंथाङा हाबसोलांगोन। बे हायेनाव थानाय नङा, एकदम फातालावसो मोनहैगोन। बेनिखायनो गारदो बेफोर सिमां नुनायखौ। नंगौना नङा रायजोफोर? जोब्बाय। मौसुमी बाराबो सुग्लाय हाले
सानि अखायाबो फोलोमनो हालिया रानस्रावनाय बे हा बिमाखौ रानस्रावनाय बे हा बिमाखौ फैमारसो जागोन ना आंनि मिजिंआ apa berai batu aki bentar kesayangan yang lepas mau aku di mana deh apa Sergi